PUBG गेम मोनाब्ला आं गेलेनो PUBG हानाय नङा थांनानै थानो मुलुग संसाराव आइ आरो आफा नोंसोर आंनि लुबैदोंब्ला गोथां सोलेर होनांगोन आंनो 4G मुगानि गोदान स्मार्टफन मोनगोन अब्लासो आंनि गोथां सोलेर PUBG गेम जा मोजांखा नांगौब्ला बोथिसे ओंखामखौनो रसा नांगोन थेवबो थेवबो हाया आं बावगारनो PUBG गेमखौ आइ आरो आफा आंनो नांथारगौ दिनैनो आरो दानो गोदान मुगानि 4G स्मार्टफन गोजोन्थों।